आं लन लानानै हाखौ बायदों आरो बे हाखौ आं मोनफिननो लुगैयो। पलिटिकेल पार्टिजों जुरितनो आरो आंखौ दाबि धमकी बिथाङा होदों आं पलिटिकेलनि मानसि नों आंखौ जेबो खालामनो हाया। ইউপিপিএলে ক'ব পৰা নাই আমি অকলে নিৰ্বাচন খেলিব বুলি আজিৰ দিনত সাহস নাই ইউপিপিএলত, কিন্তু বিজেপিয়ে কৈ ল'লে আমি অকলে নিৰ্বাচন খেলিম। বিপিএফও কৈছে 22,50,000 रांनि हा बायदों सोर बायामोन आरो सोर फानामोन नोंथांमोना बे भिडिअखौ फुल जोबजासिम नायना लायोबा निश्चय बुजिगोन। दा नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय सानदों जानांगौ सोर बबेयाव बे एथ'ग्राब दाम गोसानि हा बायखो आरो मानो बायामोन, सोरनि हाखौ बायामोन, सोर फानामोन नङा होमबा नोंथांमोना कनफिउस जादों। बेजों लोगोसे हाग्रामा महिलारि सारा माखासे गोबांथार खोथा बुंदों। जोंहा फैबाय थानाय जिथुनाखि जानो गोनां इलेक्सनाव बिपिएफआ सोरजोंबा लोगो जानानै गेलेगोन ना बले लोगो जानानै गेलेया आरो लोगोसे बिजेपिनि दिलीप सयकिया बिथाङा मा बाथ्रा बुंखो। दा बिथांमोनहाबो बिजेपिया सोरबा बिपिएफखौ लानानै गेलेगोन ना बले इउपिपिएलखौ लानानै गेलेगोन बिटिआर ओनसोलाव नै बिनि थाखाय हाग्रामा महिलारिया गुवारै फोरमायना होदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो रोखा रोखा नोंथांमोना बुजिनानै लानो हागोन। स' दा हाग्रामा महिलारिनि सिगां आं नैबे सिगाङाव हा फाननाय आरो बायनायनि सायाव माखासे खोथा बुंनो सानदों। 22,50,000 रांनि नंखाय एसेल' हा बायनायाव गोबांथार गिदिर जेंना जानो थांदों अर्थात खिलिमिलि जानो थांदों। दिनै जोंनि बर' सुबुंफ्रा हा बायनाय फाननायावबो बिपिएफ आरो इउपिपिएलनि नाम लालायलायनाय जादों। दा माब्रैहाय बेफोरबायदि जानो मोन्दों ना बले सोरनिबा फाव फान्दायनाय ना बले थारैनो बिथाङा सासे पलिटिकेलनि मानसिबा नामा। दा बिथाङा आरो सोर एक्स एमएलएनि फिसाला नोंथांमोनहा निस्सय बुजिनानै लानो हागोन। दा जुदि बिथाङा एक्स एमएलएनि फिसामारब्ला बिथाङा दिनैनि दिनाव पलिटिकेलखौ नाम होनाय लोगो लोगो बै पलिटिकेला गोबांथार गाज्रि बरनाम जानो थांगोन आरो गाज्रि बरनाम मोनगोन। जेरै जाय हक बिथाङा इउपिपिएलनियानो जा बा बिपिएफनियानो जा आंनिबाथ' बेफोरबायदि बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय दै आं साननायखौ आं बुंनो माने बेफोरबायदि सुबुङा जाय पलिटिकेलनि नाम लानानै दिनै हा बायनाय एबा फाननायाव हाखौ बिथाङा फाननानै दिनै बायग्राखौ उल्था माने फान्दायनानै कर्ट केस खालामदों। दिनैनि दिनाव बिथाङा माने फैसाफोरखौ लाखाजोबनायनि उनाव बा फैसाखौ जाखाजोबनायनि उनाव दिनै आंनि हाखौ जर जबस्थि सेना लानो नागिरदों मानो नागिरदों होननानै बिथाङा उल्थायै कर्ट केस खालामदों नङा होमबा बेखिनि हानि थाखाय। दिनै बिथाङा जुदि फाननो गोसो गैयाब्ला मानो फानामोन, रांनि जुदि नोंथाङा गोनांथि गैयाब्ला मानो रांखौ लायामोन। ना बले नोम्फानि थाखाय बा नोंसा एक्स एमएलए बिथांनि थाखाय इलेक्सन दारायफिननो थाखाय रां गैया जादोंमोन नामा बेफोरबायदि 2 नम्बर खालामना हा फाननानैसो गेलेनो सानदोंमोन नामा। दा बे बिथाङा जुदि थारैनो जुदि बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानि मानसिब्ला बिथाङा बुंदों जाहैदों माने आं बिपिएफ पलिटिकेल हान्जानि मानसि आरो बिपिएफ पलिटिकेलाव थानायखाय बिथांखौ माने रावबो जेबो खालामनो हाया बा नों जेबो खालामनो हाया आंहा गोबां गिदिर गोलावफोरजों आखाइ दं होनना बुंदों। मानो हाया जानो नोंथाङा जुदि थारैनो रांखौ जादोंब्ला नोंथांनि सायाव गोख्रोङै पुलिसा नायबिजिरगोन एक्सन लागोन नङा होमबा। नोंथाङा रांखौ बेसे जामाराखै आरो नोंथांखौ सोर अधिकार होदों। नोंथाङा जे पलिटिकेलनि सासे लिडार बा दैदेनगिरिनि फिसाब्लानो जे नोंथाङा बै हानि रांखौ थगायनानै जानो थाखाय नोंथांखौथ' रावबो पारमिसन होआखै रावबो अधिकार होआखै। जाय नोंथाङा इउपिपिएल जा जायखि बिपिएफ जा आंनिबाथ' बे मानसिखौ डाइरेक्ट पलिटिकेलनिफ्राय आउट खालामनांगौ। पलिटिकेल सिद्दा खोथा बियो आं डाइरेक्ट बुंखायो आउट खालामनांगौ। मानो होनना बुङोब्ला दिनै बेफोरबायदि सासे दुष्ट मानसिनि थाखायनो सासे बेफोरबायदि गाज्रि सुबुंनि थाखायनो बर'नि जोंनि पलिटिकेलफ्रा बरनाम जानो थांगोन आरो जालांगासिनो दङ। जेरै जोंहा इउपिपिएलनि सोद्रोमाफ्राबो किसुमान साफा सानै गाज्रि खामानि मावनायनि थाखाय इउपिपिएल पलिटिकेल हान्जाखौ गाज्रि मोनो, प्रमद सारखौ गाज्रि मोनो नङा होमबा दैदेनगिरिखौ। दिनै बिपिएफ हान्जानि सासे सानै सुबुंफ्रा गाज्रि सुबुङा गाज्रि खामानि मावनायनि थाखायनो बिपिएफ हान्जाखौ दुसियो, हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोनो नङा होमबा। थिग बेबायदिनो दिनै हाग्रामा महिलारि सारा पावारनिफ्राय जिरायनानै थानो गोनां जादों। अबयस्से दा इउपिपिएलनि दैदेनगिरि जोंहा प्रमद बर' सारा बिटिआरखौ सालायनो मोनगासिनो दङ। बेफोरबायदि राइट हेन्ड लेफ्ट हेन्ड बा सानैसो फिल्डनि गिदिंग्रा वार्कारफोरा गाज्रि खामानि मावनायनि जाहोनावनो दिनै बर'नि पलिटिकेलफ्रा गाज्रि बरनाम मोननो थाङो। आरो दा जों बैफोरबायदि गाज्रि मुं सुग्रा गाज्रियै पलिटिकेलखौ फानग्रा नैफोरबायदि सुबुंखौ जोंहा पलिटिकेलाव दोननायनि जेबो मोन्थाय गैया, जेबो राइट्स गैया। मानो होनना बुङोब्ला जोङो बेबायदि सुबुंखौ जुदि पलिटिकेलाव लाखिनानै दोनबाय थायोब्ला दिनै बिथाङा बेफोरबायदि आरो सासे सुबुंनिफ्राय लन लालायनानैसो बिस्रा हाखौ बायदोंमोन 22 लाख थाखा धेमालि नामा 22.5 लाख होननांगोन जोङो 22,50,000 थाखानि बिथाङा हाखौ बायदोंमोन। दिनै बे
हानि रांखौ 22,50,000 रांखौ जाजोबनानै दोनै बिथाङा हाखौ गथायनो गोनां खालि बा दलिल सलिल गथायनो गोनां खालि बिथाङा उल्थायैसो माने हा बायग्राखौ केस होदों दा बेसेबां साननो गोनां जोंनि बर'आ बर'जों बर' मानो बेफोरबायदि खालामलायबाय थाखो मानो बेफोरबायदि जाबाय थाखो जोंनि बर'आ गुबुन हारिजों दाउसा मालाय हारिजोंबा दाउसा बर'जों बर'बा मोसा बेनो मार गुबुन हारिखौ जेबो थगायनानै थाइसेबो इनकाम खालामना लानो हाया जेबो फायदा खालामना लानो हाया जेबो बेनिफिट खालामना लानो हाया हारिनिबो जेबो मावनो हाया दिनै गावजों गावसो जोंनि बर'आ मोसा बायदि माने गावजों गाव थगायलायनानै जानायानो जानाय बेस्रा बिथाङाबोथ' बे 22,50,000 रांनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामनांदों बेसेबां मेहनत खालामनांदों गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै मावनानै जानांदों बेखौ नोंथाङा बुजिदोंना बुजियाखै बेखौ नोंथाङा बुजिना बुजियाखै नोंथाङा बिसि फिसा दंना गैया नोंथाङा न'खर फेमिलि दंना गैया बे बिथांनि जायगायाव जुदि नोंथांखौ सोरबा बेफोरबायदि 22,50,000 रां थगायोब्ला नोंथांनि गोसोआव मा मोनगोन नोंथाङा मा सानगोन नोंथाङाथ' खिजानि बाराबा थोंजोङै बुख्रुब सुख्रुब खालामबायगौसोमोनदां एकदम माबा मोनसे अभारटेक खालामबायगौमोन खोमा दा बेफोरबायदि नङा नोंथां मिथिबायना नोंथाङा बुजिनो आरो बाखि दंबावो नोंथांनाव बुजिनाय ब्रेना खम नाथाय आं बेखौसो साना नोंथांनाव बुजिनाय ब्रेना खम होनना नोंथांनाव 100आव 110% बुजिनाय दङ नाथाय नोंथाङा थगायनानै जानो होननानैसो अबुजन गोसोजों मावखाथारदों पाप्पि गोसोजों मावखादों दिनै नोंथाङा BPF हान्जाखौ बरनाम होनो थांदों नोंथाङा दिनै हाग्रामा महिलाफोरखौ गाज्रि नाम होनो थांदों पलिटिकेलनि गेजेरजों जोंहा इलेक्सन जानो थांगासिनो दङ बिटिआर बा BTC इलेक्सना नोंथाङा थिग बिनि सिगां सोरनिबा माबा मोनसे थुलुंगाबो मोनदों जानो हागौ बेखायनो नोंथाङा BPF हान्जाखौ बरनाम होदों मिथिबायना हयथ' बाराबा नोंथाङा BPFनि नङाबो दां नोंथाङा उमुखानि फिसालाबो नङा दां नोंथाङा ओरैनोसो नाम लादों नोंथाङा उमुखानि फिसाबाबो मानो होनना बुङोब्ला जों फोथायनो हाया आथिखालनि जुगाव मानो होनना बुङोब्ला बिदा फंबायनो जुदि मोननै मोनथाम पलिटिकेल हान्जायाव गावस्रालायोब्ला अब्लालाय फिसा गावस्रानो मा बोलो नोंथाङाबा बबे पलिटिकेलाव दं नोंसा नोंफायाबा बबे पलिटिकेलाव दङ नङा होमबा दा बुजिनानै नाय रायजो राजाफोर नोंथांमोना बे बिथांनि सायाव मा सानदों कमेन्ट सेक्सनाव निस्सय कमेन्ट फोरमायनो दाबाव आरो सोरनि गोसोआव मा सानदों बिथाङा थारैनो बबे मोनसे पलिटिकेल हान्जानि मान सोरबाफोर रोखायै मिथिया दंब्ला निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन होननानैसो आङो मिजिंथिनानै थाबाय दा अब्ला नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिनि सायाव रोखा नायनानै लादो हाग्रामा महिलायारि साराबो माखासे गोबांथार खोथा बुंदों प्रदीप बसुमतारी आं दिनै रौतायाव मोनसे हार्डवेर दखान होनानै जायो मोनसे आंहा घटना जादों बेनो जाहैबाय आङो रौतानिनो मावसुंग्रा बसुमतारी बिफा एक्स MLA हरेन्द्र बसुमतारीनि फिसाला बिथाङा मोनसे हा बायलाय फानलाय आंजों बन्द'बस्त जादोंमोन जाय हानि बेसेना जाहैबाय 22,50,000 आरो बे हानि गुवारा जादों 1 कथा 10 लेसा बिथाङा गासै रांखौ लाजोबनायनि उनाव जेब्ला आंनो हाखौ गथायनानै होनो गोनां जायो बे समाव बिथाङा आंखौ उल्थायै हाखौ जरजबस्ति नाम खालामना लानो नागिरदों आंखौ दाबि धमखि होनानै दलिल लिरनानै लादों बेबायदि होननानै बिथाङा आंखौ उल्थायै कर्टआव केस होदों दा बिनिखायनो आं दिनै उपाय गैयैनि आंनि रौता थानायाव आं दिनै FIR होफैदों लोगोसे आं मोनसे बेखौनो पाब्लिकनो मेसेज हरनो सानदों जे बे रोखोमनि गाज्रि मानसि फोथायखौसो मानसिखौ जुदिके रावबो दा फोथाय आरो बिथांखौ आं खोनानो मोनदों बिथाङा बबेबा पलिटिकेल पार्टिजों जुरितनो आरो आंखौ दाबि धमखि बिथाङा होदों आं पलिटिकेलनि मानसि नों आंखौ जेबो खालामनो हाया आंहा बहुत गोदोर पलिटिक्सजों लिंक दं बिथाङा बिसिनि खोथाखौ आंनो आंनि खोथानि सिगाङाव बिथाङा आंखौ धमखि होदों दा बिनिखायनो जाय पलिटिकेल पार्टिजों बिथाङा दङ आं खोनानायाव BPF पार्टिजों बिथांखौ दं होनना खोनादों आङो दा बिनिखायनो बिथांखौ बै BPF पार्टि सिंनि दैदेनगिरि बिथांमोन बुद्धिजीबि बिथांमोन आं नोंथांमोनखौ खर' गंग्लायै आर'ज गाबो जे बेबायदि फोथायखेबस मानसिखौ जाहाथे पार्टियाव लाखिया मानोना बेबायदि मानसिखौ पार्टियाव लाखियोब्ला गाबोन BPF दोलोनि माखासे सापर्टारफोर जाय BPF दोलोखौ अनोमोन मोजां मोनग्रामोन कि बिसोरो लासै लासै साइड जालांनो हागौ बेनिखायनो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय BPF दोलो बिथांमोननिसिम जे बेखौ पार्टिनिफ्रायबो बेखौ बोखारनांगौ बेबायदि फोथायखेबस मानसिखौ आं दा बेखौनो लुगैयो जे आंनो न्याय नांगौ आरो आं लन लानानै हाखौ बायदों आरो बे हाखौ आं मोनफिननो लुगैयो BPF দলৰ উদ্যোগত এই ফানবাৰী প্ৰাইমাৰীত আমাৰ BPF দলৰ কৰ্মী তথা ৰাইজসকলক লৈ পেলাই আমাৰ একটা মিটিং হ'ল আৰু এইখিনি ৰাইজৰ যিটো প্ৰেজেন্স বা যিখিনি সহযোগ খুব ভাল BPF পালে আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে আমাৰ BPFক আজি সমৰ্থন কৰিবলৈ কাৰণে আগবাঢ়ি আহিছে আৰু আমি গুমা ব্লক হিচাপে আমাৰ আগতেও জিকিছো মাজত আমি কালি একবাৰ হাৰিছিলো এইবাৰো আমি জিকিম গুমা ব্লক হিচাপে আমাৰ BPF দলটো খুব ভাল ষ্ট্ৰং কথাইটো আৰু এণ্টায়াৰ BTCত আপুনি চাব গ'লে
আমি কমেও 25টাৰ তলত আমি নাপাই আৰু ইউপিপিএল হিচাপেতো আজি শেষ আৰু আমি আজি বেলেগ কথা পাতা নাই সব মিটিঙত যেতিয়া চৰকাৰ আহিব BPF চৰকাৰ অহাৰ পিছত কি কাম কৰিব এইবিলাক কথাটোৱে আমি ৰাইজৰ ওচৰত প্ৰচাৰ কৰি আছো বেলেগ কথা পাতা নাই আমি সব মিটিঙত সেইটোৱে যেনিবা আমি চৰকাৰ অহাৰ পিছত মাটিৰ পাট্টা দিয়াৰ কথা আৰু ইয়াং জেনেৰেশ্যনৰ কাৰণে আমি কি কৰিম আৰু আত্মসহায়ক গোটৰ কাৰণে আমি কেনেকুৱা পইচা দিম বা গৰীব শ্ৰেণীৰ যিসকলে লেবাৰ কাম কৰি পেলাই খায় সেইবিলাকৰ কাৰণে আমি কি দিম এইবিলাক কথাটো লৈহে আমি প্ৰচাৰ কৰি আছো বেলেগ নাই দেই BTC নিৰ্বাচনটো আজি ছেপ্টেম্বৰত হ'ব বুলি আমি শুনি আছো মুঠতে গভৰ্ণমেণ্ট নটিফিকেশ্যন এনেকুৱা অহা নাই কেতিয়া হয় মুঠতে ছেপ্টেম্বৰত হ'ব বুলি আমি শুনি আছো কথাটোৱে এফচি উদ্যোগত দেখা গৈছে যে ইউপিপিএল আৰু BPF একত্ৰীকৰণৰ এটা কথা আলোচনা হৈছিল কালি পুনৰ আৰু কাম্পা বৰুৱাই কৈছে যে আপুনি সেই মিত্ৰতা বা একত্ৰীকৰণ বিচৰা নাই বুলি কৈছে নাই দায়িত্বটো কাম্পা আৰু আফচুৰ প্ৰেচিডেন্সি লৈছিল প্ৰমোদ বড়ো আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী একটা টেবুলত বহাই দিব লাগে আৰু মিত্ৰতা হ'ব লাগে এইবিলাক দায়িত্ব আফচুৰ প্ৰেচিডেন্ট ছেক্ৰেটাৰী আৰু কাম্পাই দায়িত্ব লৈছিল কিন্তু সিহঁতে পাৰা নাই আজিলৈকে কাৰো লগত আমি আলোচনা হোৱা নাই মিত্ৰতাও নকৰিব আৰু আপোনালোকে আজি চাওক BPF অকলে নিৰ্বাচন খেলিব বুলি কেতিয়াৰ পৰাই এনাউন্স কৰি আহিছে BJPও সেইদিনা BJPৰ প্ৰেচিডেণ্ট দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়াই আমি কাৰো লগত মিত্ৰতা নকৰিব BJPয়ে 40টা সমষ্টিত মানে খেলিব বুলি কাৰো লগত মিত্ৰতা নকৰি পেলাই BJPও কৈছে কিন্তু আজিৰ দিনলৈকে ইউপিপিএলে ক'ব পৰা নাই আমি অকলে নিৰ্বাচন খেলিব বুলি আজিৰ দিনত সাহস নাই ইউপিপিএলৰ কিন্তু BJPয়ে কৈ ল'লে আমি অকলে নিৰ্বাচন খেলিব BPFও কৈছে অকলে নিৰ্বাচন খেলিব কংগ্ৰেছও কৈছে অকলে নিৰ্বাচন খেলিব কিন্তু প্ৰমোদ বড়ো বা ইউপিপিএল দলে আজিৰ দিনত ক'বলৈ সাহস নাই বা কোৱা নাই তাৰমানে জিৰ' ইউপিপিএল জিৰ' সেইকাৰণে ইহঁতে BJPৰ লগত মিত্ৰতা কৰিব পাৰে নেকি সেইটো চেষ্টা কৰি আছে কিন্তু অলৰেডি এনাউন্স আজি চুপচাপ ইউপিপিএল